Hello friends, Bodo Job Info official YouTube channel asa खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। Good news सफैबाय बेनो जाबाय साख्रिनि एपइन्टमेन्ट लेटार राननाय बेनो जाबाय आसाम हेल्थ डिपार्टमेन्टआव आरो लोगोसे एडिआरइ आरो लोगोसे BTC आव अरुणोदय स्किमाव बेसेबां आइजोफोरा मोनगोन बेनि डाटा ओंखारबाय। गासै बेसेबां लाख मोनगोन बेनो जाबाय गाबोन नोंथांमोननि एकाउन्टआव 1250 रांखौहाय सोनाय जासिगोन बेनो जाबाय BTC नि थाखाय। नाथाय आसामना मैया हाबबाय दा जियानो जा जों बेनि सायाव नटिसखौ नायगोन बेनिखायनो भिडिअखौ हानायसेबां नायलांजोब आरो जाय नोंथांमोना नैबे बड' जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट साख्रि आरो सरकारि आसनिनि सायाव नोंथांमोना बर' रावजोंनो आपडेटखौ मोननो हागोन। दा जाय नोंथांमोना आसाम हेल्थ डिपार्टमेन्टआव जेरै DME, DHS, आयुष आरो लोगोसे FW आव नोंथांमोना टेक्निकेल आरो नन टेक्निकेलाव पास जादोंमोन बिनि एपइन्टमेन्ट लेटारखौ रानसिगोन अफिसियेल आपडेट फैबाय सीएमआ एनाउन्स खालामबाय। आं बुंखादोंमोन जे सीएमआ थाबैनो एनाउन्स खालामगोन नाथाय नोंथांमोना थाबैनो मोननो थांगासिनो। नाथाय बेजों लोगोसे नोंथांमोननिया आरोबाव एडिआरइ 2.0 दङ बेनि सायावबो डाटा सफैदों जों बेखौ अफिसियेल आपडेटखौ नायनो। एन्ड नेक्स्टआव बे जोबनाय लोगो लोगो आरोबाव DHS नि जिनोखि एप्लाइ जानाय 193 पस्टआ जानुवारि एग्जाम जागोन आरो DME आव गोदान हाजार पस्टआ फैबावगोन आरो दा बावैनो DME निफ्राय ग्रेड 4 पस्टआ एप्लाइ जासिगोन बारा गोबाव गैला। दा गोबाव खालामा जों नायग्रोनो जे नोंथांमोननि डेटआ माब्ला। दा बेनो जाबाय आसामनि सीएमआ एनाउन्समेन्ट खालामबाय बेनो जाबाय जाय नोंथांमोना हेल्थ डिपार्टमेन्टआव साख्रि मोननो थांगासिनो दङ बेनो जाबाय 22 डिसेम्बराव मोनसिगोन नोंथांमोननि एपइन्टमेन्ट लेटारखौ राननाय जासिगोन। अके साख्रिनि थिसनथाइ बिलाइखौ नोंथांमोना 22 डिसेम्बराव मोननो हासिगोन बेनो जाबाय कम्बाइन एग्जाम जानाय जेराव टेक्निकेलाव 1765 नि खाथियाव पोस्ट दंमोन आरो नन टेक्निकेलाव 765 नि खाथियाव पोस्ट दंमोन। अके बेखिनियाव आरो टेक्निकेल आरो नन टेक्निकेल लानानै दा बिनि गेजेराव स्टाफ नार्सआव 600 नि खाथियाव पोस्टआ दङ प्लास क्रिटिकेल केयारखौ लानानै। अके बेखिनि पोस्टआ दङमोन। देन बेनिफ्राय दानिया एडिआरइ स' बेखौ रानखांनाय लोगो लोगोसो नैबे एडिआरइखौ रानगोन मानोना एडिआरइआव माखासे एपइन्टमेन्ट लेटार राननो थाखाय माखासे प्रसेसा दासिमबो सोलिगासिनो दङ। अके स' बिथांमोना थाबैनो प्रसेसखौ कमप्लिट खालामनाय लोगो लोगो बेनो जाबाय 2000 नि खाथियाव एसे बारा दङ आरो बेखौ रानगोन नेक्स्ट सप्तायाव। थ' बेखायनो 30 डिसेम्बर सिगां मोननाय चान्सआ दङ आरो दा बेखिनि आसामनि थाखाय मोजां खबरा बेनो आरो बे जोबनाय लोगो लोगो एडिआरइ 3.0 आबो अलमस्ट 10,000 नि खाथियाव पोस्टआ फैगोन। अके बेखिनि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 पोस्टआ नेक्स्ट जानुवारियाव बियो अनलाइन एप्लाइ जानानै फेब्रुवारि मार्चआव एग्जाम जानानै साख्रि मोनगोन। दा बेखौ जों मिथिबाय। दानिया मोजां खबरा बेनो BTC आव अरुणोदय साननाय डाटाखौ जों नायबावनोसै। दायो नायदो नोंथांमोना मोनबाय 3.0 इन BTR जेनोखि BTR नि आइजोफोर नोंथांमोना गोबां नेदोंमोन आरो आंबो बुंदोंमोन मैयानो लास्ट डेटमोन बिनि पर्टेलाव सोनाया दिनै डाटाया सफैमारबायनो। अके बेनो जाबाय नोंथांमोननि अरुणोदय 3.0 1.0 2.0 बेनो जाबाय जायफ्रा 3.0 आव साबमिट खालामदों नोंथांमोनासो बेखौ मोनगोन। दानिया BTC आव बेसेबां मोनगोन बेखौ अफिसियेलि डाटा फोसावबाय नायदो बेनो जाबाय 4 लाख। थ' 4 लाख बेनिफिसारिया गाबोन रांखौ 1250 रांखौ अफिस टाइमाव नोंथांमोना मोननो हासिगोन। माने गाबोन लन्चिं अन डिसेम्बर 12 होनना बुंदों माने गाबोन लन्च खालामसिगोन एबा नोंथांमोननि एकाउन्टआव राङा गाबोन हाबसिगोन बेनो जाबाय BTC नि अरुणोदय जेरावनोखि काउन्सिलाव हरदों आरो नाथाय बे स्किमा BTC नङा दे बे स्किमा जाबाय आसामनि स्किम। नाथाय नेक्स्ट लेभेलाव आरो गोदान जेनोखि नोंथांमोना जुदि थालांबायब्ला नेक्स्टआव माब्ला जागोन बेनि सायाव आपडेट गैथ'वा आरो जेब्लानो गोदान जायो नोंथांमोना नैबे चेनेलाव मोनगोन। दा जायखिजाया बेखिनिखौ मोनथिबाय आरो PMAYG खौ सोंनो हागौ नोंथांमोना बे न'खौ माब्ला मोनगोन। दायो गोदान लिस्ट जेनोखि सार्भे जानाया फैथ'वाखै अफिसियेलि फैथ'वाखै ID फैथ'वाखै। दाखालि सेंसन लेटारा जेनोखि सिगांनि सरकारनि हमना ला जियानो जा कारेन्ट सरकार सिगांनि सरकार जि खोथा गैया जायखिजाया सिगां एप्लाइ जानायमोन थ' बिथांमोना अर्डारखौ मोनबाय नाथाय गोदानै जानायफ्रा थाबैनो लासै मोनगोन 2026 नि जानुवारि फेब्रुवारियाव ID लिस्टआ फैनाय चान्सआ दङ आरो बे ID फैयोब्ला नोंथांमोनाहाय BTC वाइसआव नामखौ हरनाय जागोन नोंथांमोना बयबो नायनो हागोन आरो लोगोसे नैबे ब्लक अफिसावबो नायनो हागोन आरो लोगोसे दासान्दि ओरैनो सार्भे जाबावदों अफिस लेभेलनिफ्राय बेयाव भेरिफाइड जानांगोन नोंथांमोना एलिजिबल जानांगोन खायसे जुदि एलिजिबल नङालासिनो सार्भे खालामदोंमोनब्ला थ' बेखौ दाननाय जागोन आरो बेखौ न'खौ होनाय नङा। दा बेनो गुड निउसआ अरुणोदय नोंथांमोना मोनबाय गाबोन आरो DHS DME नि एपइन्टमेन्ट लेटारा 22 डिसेम्बराव मोननो हासिगोन। अके दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट।